आदसा दायो आङो बिलाहिजों दावदै संनो नागिरदों। माबोरै सङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। दायो आं बिलाइखौ हाना लाग्रोबाय। बिनि उनाव नै पियास आरो बानलुखौ हाना लानोसै। दाना थाव सेरनोसै। दायो आं थावखौ होबाय नै। थावखौ होग्रोबाय। थावा एसे दुंथोंसै। बिनि उनाव पियासखौ होनोसै। बिनि उनाव बिलाहि। भिडिअखौ मोजाङै नायलांबाय थाबानो जाबाय। मालायफ्रा माबोरै सङो आं बेखौ बारा मिथिया, खिन्थु आंनि गोसो बायदि आं संगोन। नोंथांमोना नोंसिनि गोसो बायदि संनो हागोन। आं पियासखौ होनोसै। बानलुखौ होबाय। दायो एसे गरम खालामदोनि। बिनि उनाव आं दा नै बिलाहि होबाय। दायो आं होबाय दसे बिलाइखौ दसे मोनहोनोसै दानाबा। दायो आङो संख्रि होबाय नै। संख्रि होबाय। बिनि उनाव हालदै। नै हालदैया दायो दसे खोबनानै दोनथ'नि। दायो आं खनसे नायबावनोसै बिलाहिखौ। नै बिलाहिया माबाजोब्बाय। बिलाहिया रुइजोब्बाय नै। बिलाहिया रुइजोब्बाय। दाना मस्ला मस्लि होनोसै। नैबे जाबाय दानिया मस्ला। नैबे जाबाय मिट मस्ला। नैबे जाबाय जिरा। नोंथांमोनाव मा मस्ला दं होनो हागोन, खिन्थु आंनाव बे मोनथामाल' दङ। दा आंहा दसे खोबनानै दोनबावनोसै। दसे खोबना दोनबावबाय आं दा। नै दायो मोनबाय। नै मोनबाय दायो। नै दायो मोनबाय नै। नैयाव नै खारै ओंख्रि संगासिनो। नैयाव खारै ओंख्रि संगासिनो नै। ना गोरानजों खारै ओंख्रि, लाफा आरो नै बेयाव आलु एवखांबाय। दिनै बेखिनिखौनो जानोसै नै। बिदिब्ला आंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ माबोरै। आरो भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामथार, आरो लोगोसे लाइकबो खालाम, लोगोसे शेयारबो खालाम। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। थेंक इउ।